हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो बरायबावनाय थाबाय। दिनै रबिबारनि थाखायनो जोङो बेबायदिनो पर्बतजरा गामिनि साखाथियावनो थानाय मोनसे क्रेसार, बे क्रेसाराव जेसेबांनाखि लेबारफोर दङ आरोना, डाम्पार ड्राइभार, बेबायदिनो क्रेसाराव मावग्रा लेबारफोर बेबायदिनो दाब दाब जायगानिफ्राय दंफैयो आरो बिथांमोनाबो जोबोद मोजां खेला गेलेयो, फुटबल गेलेयो। दायो जोङो बेबायदिनो पर्बतजरा गामिनि फुटबल गेलेग्रा प्लेयार्सफोरजों एसे काउन्टार जादोंमोन आरो दिनै 10,000नि बादिदोंमोन आरो दा 10,000नि बादिनायाव जोङो उइनार जादों। दा उइनार जानायखाय जोङो बेबायदिनो नै बेफोरबायदिखौहाय लाबोनाय जादों आरोना, जोङो 36 केजि लानानै फैनाय जादों दाउ बेदरखौ। दायो जोङो एसे 40 जनसोजोंहाय जानोसै आरो जाख'लायनो हायो। नै दाउफ्रा सावगासिनो दङ गाइस, नोंथांमोनाबो नायनानै लादो। दाउआ माखासेया सावजोब्बाय एवनाया सावगासिनो दं आरो गोदागासिनो दं माखासेखौ। आस्सा बेन गरबा सोखादों। देन्जारखा, खारनो हालाबो उन्दुथेना गांलाब खुलायखायो। हाजार गोरों प्लेयारानो फैथोंलै ने, हाखाया। नै दालि संगासिनो जों माने ओरैनो जास्ट दिनैहाय 10,000नि बादिदोंमोन आरोना, 10,000 थाखानि। दा 10,000 थाखा बादिनायाव जोङो देरहानानैहाय फैबाय। बिनि थाखायनो जों दा एसे सेंग्राफ्रा जोंनि दखानावहाय ओंखाम संना जानो नागिरदों आरो। होमब्ला नायदो नै लोगोफोर, ओरैनो जास्ट नै बेदराबो गोदागासिनो दं आरोना। देलाय नै नायनानै लादो, नै बेयावबो अयथासार गोबां नै बेदरा आग्लायलायनायसो मानसियानो गैया। आग्लाय आरो ओरैबो सावगासिनो दंबावोसो नै, है एभेलेबेल। मा जाला जा, ओइयावबो हागासिनो दं हनै गोसोबायदि। मिनिया फैयाखै? मिनिया गैया, गोमानानै दं। माबा दा 35 केजि लाबोबाय ने मानसि? 36 केजि। ओमफ्राय मानसिया खयजन होनदों? 40 जनल'। मा 30 जन, है इसोर फैदेरनो नागिरदों साब्रै साबा, 40 जनखौनो हमदो। होस लागाव, होनब्ला मा जाला जा, साला जालाय खिलाय जा। मिनिया मिथिया बेरायो। लिंहरगोन र' मिनियाखौबो र'। होगासिनो दं नै संनाया, आरो बेयावबो सावगासिनो दंबावोसो नै। ओमफ्राय नै आरो बेयावबो हांगासिनोसो दं नै, है एभेलेबेलै दिनैनि दिना, मा जाला जा। दा गोदागासिनो दं नै बेदरा। बिथांनि मुङानो जादों जाहैबाय लासित बरफुकन आरो बिथाङा दाउ बेदर गोदागासिनो दङ। बिथाङा गारिखौ उल्थाबो सालायो आरो एकदमबारे उल्था सालायनो गोरों। बिथाङा बाइकफोरखौबाबो उल्था सालायनाय जायो। दा दिनैनि बेबायदिनो उइनार जानानै दाउ बेदर जानोसै, गोसोफ्रा मा रोखोम नांदों नोंथां? देरहानानै गोजोननानै थाबाय। आस्सा, दानि रबिबारावबोथ' 10,000नि बादिगोन बायदि एसे खोनादों आरो। एबार देरहायोब्ला 20,000 जागोन। औ जुजिनांसिगोन। औ, बोरमा जानाय जागोन ने 20,000सोनि? आस्सा, बेजों लोगोसे जोङो नै खने बिथांबो दङ। बिथाङाबो देन्जारखा, सेसानो खारस्लाबनो हाखा बेजों। खबरा बिथाङा झारखान्डनिफ्राय फैदों बिथाङा। खने नासको किसान किरास एरफानो रायो मखा लागौ हो आहारा। देन्जारखा बिथाङा, खारस्लाबनो हाखा बेजों, बिनो गरनिख्लाय सोखायो जोंना। हायेरफोर नांगौब्ला बिथांखौहाय कन्टेक्ट लानो हागोन आरो।